हेलौ लोगोफोर फै लाइभआव दसे आंजों सोरबाफोर फैनो गोसो दंबा सोरा सोरबाफोर नायदोंबा खमला बायदो बा देरा फंबाय मा खालामदों मा खालामदों देरहा फंबाय गैथ्रा माथो रावबो गासिबो बिजि गोजाथारदां मा ओंख्रि जाखो लाइभआव आंजों साथाम दङ ओमफ्राय कमेन्ट हरब्रा बिआर अफिसियेल हाय आब' मा ओंख्रि जाखो आङो ओंखाम जाथ'वाखै आङो स्कुलावसो दङ एसे बिजिखाय दायो बारा बिजि नङा नालाय ओमफ्राय लाइभआव फैनाय जादों आरो ओंखाम जाथ'वाखै दायो बिआर अफिसियेल नोंहालाय बहानि दालि ना बाथोनसोमोन बा मालाय गोथावथार दालि ना बाथोन नोंदाया मा खालामदों माथो फनखौनो हमाखै देरहा फंबाय मालाय गासिबो बेस्थ' गोजाथारदां ओंखायनो अनलाइन गैया रावबो दे खबर सबर खिथा हरलायलायदो बोरै बोरै दं लोगोफोर स्टेला नार्जारि हाइ फ्रेन्ड मा खालामदों दङ ओरैनोसो दंथ'यो दायो माबा न'आव गैथ'वा आङो स्कुलावसो दङ ओमफ्राय दा फ्रि टाइम मोनदों नालाय ओमफ्राय लाइभआव फैदों आरो आं दायो स्टेला नार्जारि मा ओंख्रि जाखो आगै बिआर अफिसियेल कसुगावनि कसुगावआवथिंहाय आं कसुगावखौ खोनायोल' ओमफ्राय मोनथिया आरो बहानि बबेथिं थाङो देरहा फंबाय मोनथिया आंबो कल खालामाखै उन्दुदोंसो दां गेमसो गेलेदों बियो पाबजिसो गेलेदों दे कमेन्टफोर हरदो
गावस्रा नायनानैल' थाथारो बिआर अफिसियेल आब'दों अबेनि आं उदालगुरिनिसो उदालगुरि ओमफ्राय खाजियामाथि आरो नोंहालाय अबेनि माबा औ कसुगावनि होनदों नामा देरहा फंबाय थांबाय नामा दे मा सिरि जाखो कमेन्टफोर हरदो लोगोफोर बिआर अफिसियेल मा नाम नोंना आंनियाथ' नामा बेयावनो दंखायो माथो इउटुब चेनेलावनो सोदोमवारियालाय नों साबसक्राइब गैयाबा आंनिखौ साबसक्राइब खालामना होदे फंबाय आंनि चेनेलखौ नोंनिखौबो खालामगोन आङो खालामगोन नों खालामबा स्टेला नार्जारिया थांफिनबाय नामा आब' नों मा मावो आङो स्कुलावहाय 4 ग्रेडआव खामानि मावो 4 ग्रेडसो आङो आंनि खामानिया बिदिनो टिचारफोरनो साहा आरि फुदुंनांगौ आरो टाइम मथे ओमफ्राय गथ'फोरखौ नायनांगौ स्टुडेन्टफोरखौ बेनो आरो आंना खामानिया स्टेला नार्जारि आगै जानाय नङा आंखौ जोंना ओंख्रिया लावजों ना दे होमबालाय आं आगै जायाबा फ्रेन्डखौनो लेंसै ने आं माने डिपियावहाय डिपियाव एसे उन्दै नुदोंना ओमफ्राय आङो ओंखायनो आगै बायदि आगै होनबाय आरो थाङाखै दे दंआनो दे मोजां जादों थेंकिउ हो आंनि लाइफआव दसे नुजाफैनायनि थाखाय नों अबेनि नों बहानि स्टेला नार्जारि दे सोर सोर लाइभआव दङ आंजों कमेन्ट हरदो
अ दे फ्रेन्डखौनो बुं जागोन दे ओमफ्राय नोंनाबो चेनेल दं ने? बिजनिनिसो आरो ने? आंहा उदालगुरिनिसो जोंनिफ्राय बिराद गोजान जायो बिजनिबाथ' क'क्राझार खाथिना नोंसिना? जेडि क्रिटार्स हाय आब' हेलौ आगै मा खबर? औ आंनाबो चेनेल दं। जागोन दे आंबो नोंनि चेनेलाव थांनानै नायगोन बाराबा नोंनिया आंनियाव साबसक्राइब दंखायोमोनदां दंबायदि मोनदों आङो। जेडि क्रिटार्स मोजां आंना क्रिटार्स मोजां आंनालाय आब' दे मोजाङानो। मा ओंख्रि जाखो जेडि क्रिटार्स? एस इउ बर' हेलौ आब' बहा दं? आङो नै स्कुलावनो दङ ओमफ्राय आंहा दायो एसे माबा फ्रि टाइम मोनदोंना ओंखायनो लाइभआव फैनाय जादों आरोना। औ सानसुमि नार्जारि मा खबर? मोजाङानो आब'। नोंहालाय मा खबर आब' दुरलाय दा? मा ओंख्रि जाखो आब'? जेडि क्रिटार्स दालि ओमफ्राय ना बाथोन मा दिनै बयहाबो दालि ना बाथोनल' खिथाथारखो ओंख्रिखौलाय? बिराद दालि ओंख्रि होननाय खोनादों दिनैहाय। दालि आलु अमा फाजा नामा आब'? दालिल' जाखादों दिनै मानसिफ्रा। गैया आंहा दाबो ओंखामखौनो मोनजाथ'वाखै स्कुलानो गवाखै दाबो। र' आं जोंनि स्कुलखौ देखायहरनि नोंसोरनो। नैलाय स्कुला। जेडि क्रिटार्स अबेनि नों आब'? आं उदालगुरिनिसो आगै। नोंलाय अबेनि? एस इउ बर' थांफिनबायबो नामा दानो? दंना गैया? आं माजबातनि आब'। होमबालाय बारा गोजाननि नङा माथो खाथिनिसो जोंनि माजबातनिबा। थांफेराखै खिन्थु आङो माजबादाव। थाङाखै नायगासिनो दं। कमेन्टफोर हर लोगो। कमेन्ट हराबासिनो थानो नाङा कमेन्ट हर रायज्लायनोसै दसे। आंहा बिराद वाट्स टाइमनि गोनां जादों दायो ओमफ्राय अननानै भिडिअ'फोर हगारोबा फुरा नायनानै होदो लोगोफोर। आंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय था। नोंसिनि सापर्ट नांगौ जादों आंनो। सानसुमै नार्जारि आब'आ मा थांबाय नामा आब'? दे कमेन्टफोर हरलायलायदो लोगोफोर।
जेडि क्रिटार्स जागोन दे नायगोन आब' आंनिखौबो नाय आब' जागोन दे बिदिनो आंबो आङो नोंसोरखौ जेसेबां हायो एसेबां सापर्ट खालामगोन ओमफ्राय भिडिअफोरखौबो नायनानै होजोबगोन आङो फुरा ओमफ्राय आंनिखौबो नायबाय थाबानो जाबाय आरो दिदोम ब्लग सोरबाफोर गोदान लोगो बानायनो गोसो दंब्ला आंखौ सापर्ट खालामबानो आंबो अकेखा दे नैबे दिदोम आदाखौबो सापर्ट होलायलायदो गावजों गाव नैबे आदानोबो सापर्ट नांगौ जादों आंबो नायबाय थाखायो आदा नोंनि भिडिअफोरखौ आरो बारा कमेन्टफोरसो हरनाय जाया ओमफ्राय नायनानै आं लाइकफोर होयो आरो नमि ब्रह्म मा जादों आब' बिस्कुट जादों आं नै ओंखाम खैबाय नुदोंना नै बिस्कुटआ खाथा रस नमि आगै मा ओंख्रि जाखो Swdwm your hair is very long thank you स्टेला नार्जारि दे आंखौबो सापर्ट खालामदो आंबो खालामफिनगोन गासिबखौबो लोगोफोर दे नैबे स्टेला नार्जारिनि नैबे स्टेला नार्जारिनि माबायावबो चेनेलावबो थांनानै सापर्ट होलायबानो जाबाय गावजों गाव जों बयबो सापर्ट होलायलायबानो जाबाय आरोना जेडि क्रिडार्स अबे स्कुलाव फोरोङो नों आब' इउ एन एकाडेमि गुरुदेब कालिचरन ब्रह्म नेसनेल एकाडेमि आरो ओमफ्राय आंना गथ'फोर फोरोंनाय नङा ओमफ्राय आंना गथ'फोर नायनाय ओमफ्राय टिचार्सफोरनो साहा फुदुंना होनाय आंना साख्रियानो 4th ग्रेडआवसो नालाय बिग्राय मु सिमाङावसो नुदों आंहा माबा नोंखौ दिनै नंगौ नामा आगै माबायदि सिमां नुखो नोंलाय गिलु बालुलाय दिदोम ब्लग्स आंनोबो वाट्स टाइमनि दरखारथार आंहाबो आदानाथ' 1K नि बारखाबाय साबसक्राइबारा ओमफ्राय वाट्स टाइम नांगौ जादों आरो जों बयबो भिडिअफोरखौ फुरा नायलायना होलायलायदो खायसे स्किप खालामनानै नायोना बेयावहाय बारा वाट्स टाइमफोरा जानो नागिरा आरोना बेंलाय नार्जारि लाइभ हाय नोंनि गोदान लोगो आं दे थेंक इउ साबसक्राइब खालामबायना आंनि चेनेलखौ दे साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय खालामाखैबा थेंक इउ हो आंनि गोदान लोगोबा बिग्रायमु खिथाजाया थोदस माबायदि सिमांहाय नेहानाव हरथ्राखै नेहानाव बिग्राय नेहाया मा खालामदोंनो देब्रा खिथादो सिमांखौ मा सिमां नुदों खोनासंनो लुबैयोना आङो नोंखौ धेकियाजुलिनिसो सानबाय थादोंमोन बिग्राय ओमफ्राय उनावहायसो बिजनिनि होननानै गोसोखांफिनदों बिग्राय मुसाहारि निहाया बियार गारदावदो मालाय पास जानायनि बा मालायसो नोंखौ लेंहराखै नोंखौ लेंहराखै बियार लोंनो दे मा सिरि जाखो कमेन्टफोर हरस्रांदो लोगोफोर सिरि नायनानैल' थानो नाङा कमेन्टफोर हर BBC ब्लग्स हाय फ्रेन्ड हेल' लोगो मा खबर स्टेला नार्जारि थेंक इउ दे बुंना होनायनि थाखाय वेलकाम लोगो
आंबो दाहाय नायथारगोन नोंनि चेनेलखौ BBC ब्लग्स मोजां नों बहानि मोजां जागौमोन बहानि जायगानि मुंखौ खिन्थाबा दिलिप्स ब्लग्स आंनाव सिमेन्ट मोनसे हरना दोन सिमेन्टसो होनफ्लांलांबाय आंनाव कमेन्ट मोनसे हरना दोन गासैबो आं माबलाय खालामजोबना हरगोन गासैनिखौबो कमेन्टफोर हरलायलायबानो जाबाय होमबासो मोनथिगोन बेबो बिथाङा BBC ब्लगआ गावनाव कमेन्ट हरनो थिनदों BBC ब्लग्स क'क्राझार क'क्राझारनि आरोना लोगो क'क्राझाराव थांनो नागिरदों आंबो नभेम्बरावहाय क'क्राझाराव थाङैया बिराद गोबावसै उन्दैयाव थांनायानो ओमफ्राय थांफेरथारासै आरो नमि ब्रह्म ओंखाम जानोसै आंहा आब'बाय बा दासो ओंखाम मा खालामनायमोन आगै पुनाम गयारि हाय फ्रेन्ड आंनि चेनेलखौबो खोन्था नै पुनाम गयारिनि चेनेलखौबो मा होनो साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर पुनाम गयारिनि चेनेलाव थांनानै कमेन्टफोर हरबानो जाबाय ओमफ्राय बेबो खालामफिनगोन आरोना स्टेला नार्जारि आंना नेट नाङा ओंखारथ'नोसै दे फ्रेन्ड दे जेबो नङा दे ओंखारजागोन जेबो नङा ओमफ्राय थेंकिउ हो आंनि लाइभआव दसे फैनायनि थाखाय बेंलाय नार्जारि लाइफ गावसोर नायारा भिडिअ'फोरखौ गावसोर नायगोन दा नायगोन दे नायगोन नायजागोन आं दा नायगोन र' नोंनिखौबो चेनेलाव थांनानै BBC ब्लग्स फै लोगो हमजागोन दे फै लोगो हमजागोन बे दे जेबो नङा ओमफ्राय आं थांबाथाय लोगो हमजागोन ओमफ्राय आं खिन्थानासो थांखागोन आरोना लाइभ फैनानै पुनाम गयारि खोन्थानायनि थाखाय थेंक्स फ्रेन्ड वेलकाम नोंबो सापर्ट खालामबानो जाबाय लाइभआव फैनाय लोगोफोरखौ नुनानै BBC ब्लग्स दे जागोन दे आं थांबा आं खिन्थानासो थांखागोन लोगो हमजागोन बेंलाय नार्जारि लाइभ दा नुबा ए नोंसो होनगोन नों मा होनबा सिनायखायो नामा बहानि नोङो बेंलाय नार्जारि जेडि क्रिटार्स आंनि चेनेलखौबो बुंना होदो एसे साबसक्राइबारनि गोनांथि जादों आरो वाट्च टाइमनिबो नै जेडि क्रिटार्सनोबो बिराद गोनांथि जादों वाट्च टाइमनि बिनि चेनेलखौबो थांनानै बयबो साबसक्राइब खालामलायदो गावजों गाव लालायलायदो आरो भिडिअ'फोरखौ फुरा नायनांगौ वाट्च टाइम बारायनायनि थाखाय गावजों गाव सापर्ट लालायलायबासो जोंनाबो बारायगोन नालाय सुमित ब्लग 22 हेलौ आब' आं दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नोंनि लाइभआव 1 लाइक थेंक इउ स' माच नोंथ' आंनियाव कमेन्ट फैबाय थाखायो माथो ओमफ्राय लाइभआव दिनैसो फार्स्ट टाइम आरो ने बहानि नोङो सुमित सानसुमै नार्जारि थाङाखै नायगासिनो दं आगै कमेन्ट हरदो बाल आब' कमेन्टफोर हरनांगौ रायज्लायनोसै दे आब' कमेन्टफोर हरबानो जाबाय कबिता दैमारि नै आगैया आंना दासो सफैदों ओरैनोबा आब' होनथारो नैबे कबिताया मोनफ्रोमबो भिडिअ'आवनो कमेन्ट दं आंनाव बिनि ओमफ्राय आंबो नोंनिखौ नायबाय थायो कबिता हाय आब' सना आंनि जिउ आंहा दासो सम मोनदों दे जेबो नङा दे मा खालामदों आगै सना मा मावदोंमोन नोङो जेडि क्रिटार्स थेंक इउ आब' वेलकाम आगै वेलकाम सुमित ब्लग आसाम कार्बि आंलंनि सोलै आब'
बा माथो गोजानथार जोबथारनाय मा खबर सुमित कार्बि आंलंनिसो होनबालाय नोङो ने पुनाम गयारि जेडि क्रिटार्सनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनोसै आं नोंबो खालाम नै जेडि क्रिटार्स नोंनि चेनेलखौ पुनाम गयारिया साबसक्राइब खालामनोसैनो ओमफ्राय नोंबो खालामबानो जाबाय पुनाम गयारिनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो कबिता दैमारि ओंखाम माबेलाय ओंखाम संदोंमोन आब' सना आंनि दासो नामा ओंखामा खैथायाव जायो आगै नोंस्रा ओंखामखौ टाइमाथ' 12थानि बारबाय माथो जेडि क्रिटार्स जागोन खालामगोन दे खालामनानै होदो नै एम ब्लग्स बर' इंलिस हाय हेल' लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ हो सुमित ब्लग्स खबरफ्राथ' मोजां दे आं ओंखाम जानि दे आब' दे जादो दे थेंक इउ दै थेंक इउ दसे फैनायनि थाखाय दासो जासावजोबथारदों नामा मानसिफ्रा ओंखामखौ आंथ' न'आव थाबा आङो 11थासोआवनो जायो दिलिप ब्लग्स दे सायाराम नार्जारि हाय आब' हेलौ आगै मा खबर एम ब्लग्स बर' इंलिस मा खबर आंहाथ' थिगानो नोंहालाय बोरैथो दङ खबरफ्रा मोजाङै दंना सुमित ब्लग्स क्लास थांदोंमोन दे आब' दे नों मा फरायगासिनो दायो आगै मा इयाराव फरायगासिनो नोङो दे कमेन्टफोर हरलायलायदो सानसुमै नार्जारि जोंनाव माला फैगोन बिजनियाव आगै सना थांगोन र' थांगोन मा होनो ओइ सान्थिमोननाव थांनांगौ दङ बेयाव थांबाथाय हाबलांगोन खाथि जाखायो दा सान्थिमोननि आब' सानसुमै सायाराम नार्जारि मा ओंख्रि जाखो आब' आं ओंखामखौनो जाथ'नाय जायाखै दायो आं न'आव गैया दा सुमित ब्लग्स दासो फार्स्ट इयार दे मोजां फराय हो आगै कबिता दैमारि नोंहालाय मा ओंख्रि जाखो आब' सना आंनि जिउ बिखा आयै आगै मासि मोजां अनो नोङो ओंखाम जाथ'वाखै आगै ओंखाम आङो स्कुलावसो दङ ओमफ्राय दा फ्रि टाइम मोननायखाय आङो लाइभआव फैदों आरो दसे फुङावनो 7थायावनो फैनाय जायो आङो ओंखाम जानो मोनथ'वाखै दाबो नमि ब्रह्म आं जाथ'वाखै नायगासिनो दे नायबाय था आरो कमेन्ट हरबाय था फंबाय औवारि हेल' आब' हाय लोगो हाय आगै मा खबर लोगो सानसुलि अफिसियेल हाइ फ्रेन्ड गुड इभिनिं लोगो एम ब्लग्स बर' इंलिस बेसेबां टाइमाव सुटि जायो 2थायाव सुटि जायो जोंनिया ओमफ्राय सहैगौ मागौ बिदिनो 2:30फोर लायो आरो बर' भइस मिउजिक हेल' आब' मा खबराथ' आंना थिगानो दंथ'यो इसोरनि अननायाव नोंहालाय बोरै दङ बर' भइस मिउजिक सानसुमै नार्जारि खाथि जायो दे थांबाथाय हाबलांजोबगोन नोंसिनिफ्रायनो फारसेनिफ्रायनो थांबाथाय थांबाय गासिबावबो हाबबोजोबगोन फिसाजोफ्रा बबाव दङ आब' दायो मोजाङै दं ने आब' सानसुमै नोंहालाय फैथारा माथो नुथारला फैनाय मानो न'आव फैया नोङो सानसुलि अफिसियेल बहानि जाखो फ्रेन्डआ आङो उदालगुरिनिसो लोगो हा नोंहालाय बहानि जाखो
दे कमेन्टफोर हरदो सिरि जाजोबथारखो सानसुलि अफिसियेल आं चिरांनि फ्रेन्ड ओमफ्राय भिडिअ'फोरखौ फुरा नायनानै होबानो जाबाय दे लोगो वाट्स टाइमनि गोनांथि जादों आंहाबो बिरादनो नोंसिनि सापर्ट नांथारगौ आंनो अननानै भिडिअ'फोरखौ फुरा नायनानै होबानो जाबाय आरो बर' भइस मिउजिक आंनाबो मोजां दे आब' आगैया बहानि बर' भइस कबिथा दैमारि आब' आंहा ओंखाम जानो नागिरबाय आं दा फैफिनगोन गाज्रि दामोन आब' आंनि जिउनि सना अके दे नों जादो दे दा आंखौ लोगो मोनफैफिनाबो जानो हागौ जाग्रोना लादो दे होमबा दा नायफिनबानो जाबाय लोगोबो मोननो हागौ थाब जादो एम ब्लग्स बर' इंलिस नों उदालगुरिनि मा गामि आं उदालगुरि खाजियामाथिनि ओमफ्राय नों बहानि एम ब्लग्स दे गामिफोरखौ एसे जायगाफोरखौ खिन्थालायनानै होदो एम ब्लग्स बहानि नोङो आंबो उदालगुरिनिमोन बहाथो थांखो हाबा जाबाय नामा अबेयावबा जेडि क्रिटार्स आब'नि गामिया मा गामि मोनलाय जोंना उदालगुरि खाजियामाथिनि बालाफारा होनो गामिखौ डिस्ट्रिक्ट उदालगुरि पिअ खाजियामाथि ओमफ्राय गामि बालाफारा आरो दे नोंना मा गामि खिन्थादो दिलिप ब्लग्स कमेन्ट खालामबानो जाबाय नै दिलिप ब्लग्सनियावबो साबसक्राइबार नांगौ जादोंनो ओमफ्राय बिनि चेनेलावबो थांनानै साबसक्राइब खालामदो आरो कमेन्टबो खालामना होदो लोगोफोर जायफोरा नायदों सानसुलि अफिसियेल भिडिअ होनायजों लोगोसे नायनो मोना जायो लोगो समखौनो नायनो मोना जायो लोगो समखौनो होनो हाया जेब्ला सम मोनो अब्लासो नायो आं खामानियावनो बेस्थ' थानांगौ जायो बिदिनो जायो आरोना खामानियाबो बिदिनो टाइमफोर मोनबा नायबानो जाबाय आरोना बयहाबो बिजि थायो नालाय सम मोनसे बर' भइस मिउजिक आं बाक्सानि आब' बाक्सानिसो नोङो दे थेंकिउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय बयनिसिमबो थेंकिउ बिराद गोजोनदों आङो नोंसोरजों रायज्लायनो मोननानै आंनि गोदान भिडिअ होबा नायबानो जाबाय दे लोगोफोर कमेन्टफोर हरदो खबरफोरखौ खिथाहरदो माबोरै दङ सिगांनिफ्रायनो खाजियामाथिनिमोन नामा नों औ आं खाजियामाथिनिखामोन सिगांनिफ्रायनो ओमफ्राय खाथियावनो हाबा जादों नालाय आङो बेयावनो थाफिनबाय आरो खाजियामाथियावनो गामियाल'सो बेलेग जाबाय जेडि क्रिटार्स आंना पिअ'आ जाबाय माजबाट गामिया जाबाय खुसुराबारि आंना पिअ'आ जाबाय माजबाटनि आरो ना दे दे लोगोफोर कमेन्टफोर हर है दानफ्लांदों बोरैबा
अ मोजाङानो आंनि बाबानि गामियाबो खाजियामाथि मामानिया बस्क'बारि आं गामिया खाजामाथि मोजाङानो आंनि बाबानि गामियाबो खाजियामाथि सोरमोन दे आं सिनायबायगोन नामा हो मोजाङानो आंनि बाबानि गामियाबो खाजियामाथि मा गामि बस्क'बारियाथ' बै माबा दा हरिसिंगा दा ओइ दानना हरदो आङो एसे बिजियाव दंमोन दे लोगोफोर कमेन्टफोर हरदो ओंखारबोबाय आङो बाहेराव बिराद गरम ओमफ्राय कारेन्टबो गैया नालाय हरिसिंगा बस्क'बारि आं थांखांबाय खुरमा दङ बस्क'बारियाव बै अजय ना मा नाम होनो बिसिनाव थांखांबाय आरो आं अजय हाथुरा होननायमोनखौ सिनायो सानसुमै नार्जारि फिसाजोआ हस्टेलावसो थायो ओइस एस एल सि होगोन फिसाज्लाया BA फरायबाय थांनो हालिया आं आगै सना दे सम मोनबा फैबानो जाबाय आरो गोबावबो जाथारबायदां माथो नों फैयिया बाबाया गोरजियासो फैदोंना अ होमबालाय आं सिनायगोन ना सिनायाथाय सिनायनाय नंलादां आङो माइनु ब्रह्म गोदान लोगो खालामनो नामा आब' आंबो खालामगोन सापर्ट दे मानो खालामा जानो खालामगोन दे खालामगोन आंनिखौबो साबसक्राइब खालामदो ओमफ्राय आंबो नोंखौ खालामगोन माइनुसो होनफ्लांदां मन्जु ब्रह्मखौ आं मोदाननायखाय बारा मोजां नुवाखैमोन नामखौ दासो मोजां नुफिनबाय आङो नै मन्जु ब्रह्म दे खालामगोन दे आङो दे आंबो सापर्ट दङ ओमफ्राय लोगोफोर नैबे मन्जु ब्रह्मनिखौबो साबसक्राइब खालामबानो जाबाय बिनि कमेन्ट बिनि चेनेलाव थांनानै एम ब्लग्स बर' इंलिस बेसानि बिमाया बाबानि मादैसो बेसानि बिमाया बाबानि मादै ए जोंहानि मा होनो बे अजय होननाया एम ब्लग्स खोनासंलाय बे अजय होननाया जोंहा बिखुनजोनि बिब' असेनि फिसालासो आरोना आंनि बिखुनजो बिस्रा अजय बिमाया हाथुरा बिमाया आंनि बिखुनजोनि बिब' असे आरो बोरैबा मोदान मोनदोंहाय बाहेरायाव ओंखारबोनानै आब' हाथुरा बिमाया बाबानि मादैसो बेखौनो फरायफ्लांबावबाय आङो आरो दे मा सिरि जाजोबखो कमेन्टफोर हरलायलायजोबदो बानि हरनानै दोन नायदों नायलाय बिराद गोजोनबाय आङो नोंसोरजों रायलायनो मोननानै मन्जु ब्रह्म आं लोगो खालामबाय नोंबो दाहाय खालामदो आब' दे कमेन्ट हरना दोनलाय नोङो आं दा खालामथारगोन जेरैखि जायाबाबो आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय नङाबा नामखौ दा गोसोआव थानाय नङालै आङो कमेन्ट खालामनानै दोन आङो दा साबसक्राइब खालामगोन मन्जु
दाथ' बहा टाइम मोननो ओमफ्राय दा खालामना दोनगोन आरो आङो। दे लाइभआव साबा दङ बे साबायाबो आंनो कमेन्ट खालामलाय सोर सोर गावस्रा नायनानैल' थाथारोहाय कमेन्टबो खालामा। एम ब्लग्स बर' मालाबा फै बस्क'बारियाव आं थांखायो बस्क'बारियाव थांखायो आङो। जोंहानि हासबेन्डनि बिदाफोरानो दंजोबो ना ओमफ्राय हासबेन्डआ लाङो आरो मालाबा। पुनाम गयारि जाखांबाय नामा फ्रेन्ड? जाथ'वाखै आङो दायो स्कुलावसो दङ ओमफ्राय ओंखाम जानाय जाथ'वाखै। नोंहालाय जाखांबाय नामा? उफ बाबायहां माला गबावगोन स्कुला ओंखाम उखैबाय। दे लोगोफोर हरलायलायदो खबर खिथा हरलायलायदो माबायदि। पुनाम गयारि जाखांबाय आं जाखांबाय दासो जोंना माबे आं जाखांबाय दासो जोंना। मा ओंख्रि जाखो नोंस्रा? पुनाम गयारि मा ओंख्रि जाखो? आब' सानसुमै थांबाय नामा? ओंखारलांबाय नामा सिरि सिरि? दे जायफोर लाइक खालामाखै खालामनानै होबानो जाबाय। मालाय बयहाबो दासान्दि बिजि थाबाय थायो सोरबा गाव गावनि खामानियाव। बानि खेबसे स्राय मिनिहरदो बाल। स्राय मिनिहरलाय खेबसे। थेन्थ'दों नामा? एम ब्लग्स बर' डिसेम्बराव फै आब'। औ ख्रिस्टमास जानो थांगोन दे थांगोन डिसेम्बराव थांगोन लोगो हमनो हागोन थांबा। बर' भइस मिउजिक आब'आ बहा दं? आङो स्कुलावसो दङ दायो सुथि जाथ'वाखै। आंहा दायो फ्रि टाइमथार नालाय लाइभआवबाबो फैनो हायो आरो ओंखायनो। बड' सिनेमेटिक सर्टसा दासो सोरजों फन रायलायबाय थाया नोंलाय? बाब बिराद गोबाव बिजि नामा? सोरजों फन रायलायनाय नोङो ओमफ्राय हरफिनलायाबो? पुनाम गयारि आं दोनथ'नोसै दे फ्रेन्ड। औ दे जागोन दे थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय आरो कमेन्ट खालामनायनि थाखाय आंजों रायज्लायनायनि थाखाय थेंक इउ हो लोगो। दे पुनाम गयारि भिडिअ'फोरखौबो फुरा नायनानै होबानो जाबाय भिडिअ'फोर सोबा उनाव।
आंबो नोंनिखौ नायगोन वेलकाम फ्रेन्ड दे थांनो हासिगोन दे जेबो नङा दसे फैनायानो जथेस्थ' आंनि थाखाय गोजोननाय थाबाय एम ब्लग्स बर' इंलिस आंबो न'आव थांगोन डिसेम्बराव 21आव होमबाथ' आं सिनायगोनदां बस नोंखौ सिनायगोनदां र' दे आं थांबा आंखौ लोगो हमनो हागोन बस्क'बारियाव थांबा हाथुरा मोनाव थांगोन आं हाथुरा होननाय मोनाव बड' सिनेमेटिक सर्टस मा बिजि माथो बिजि नङा बिजि नङासो जागोन मानोथो बिजि होनदों बे बिजि होनखानायानो नङा जागोन थगायलाबायखायो पुनाम गयारि औ नायखायो फ्रेन्ड दे नायनानै कमेन्टफोर हरबानो जाबाय मुनिर हाय हेलौ खोमसि नुदों ने लोगोफोर बोरैबा बेखौना उन्दुनो ओंखारसोदोंमोनहाय नोंसोरजों रायज्लायनो मोननानै उन्दुनो ओंखार गाफिनलायबाय दे लोगोफोर कमेन्टफोर हरलायलायदो आँखों की मस्ती में कुछ बाकी खोना है एम ब्लग्स बर' अके जास्ट आंनि नेमखौ मनिसा होनबानो बुं औ जागोन दे मनिसा आरो ने सोंनाय नायगोन आं जेएन ब्लग्स हाय आब' हेलौ आगै मा खबर जेएन ब्लग्स मा खबर नोंहा दे खिथाहरदो आंखौ मबाइलाव बोरैबा बुगालिलि नुथारोहाय नङाबा खावलायानो गैया मोगथाङाव जेएन ब्लग्स मोजां आब' आंहा दासो दे मा खालामनायमोन बिजिथारमोन नामा आगै दासो नुसनदों नामा मनिसा आब' हाउ माच सेलारि डु इउ गेट सेलारिया आंना खमसो हा अबेयाव ओहो ओइलाय बेयाव दंदां माथो फिल्टाराव बि रिपन हाय हेलौ जेएन ब्लग्स औ आब' उन्दुदोंमोन दासो सिखारदों आं बिराद गोदै सिमां नुदोंमोनदां आगैया गोदो उन्दुथारदोंमोन नामा मानि मेगन मोदै जादों मा लोंगौमोन ए दे कमेन्टफोर हरदो लोगोफोर सनाफोर आगैमोन टाइम जाबाय बेल बुनायनि है दुइथायावसो गयो 10 मिनिट दंबावो हो लाइभ फैदों आं दसे
ओहो इउटुबाव दे कमेन्टफोर हरदो दसे रायलायबावनोसै जेएन ब्लग्स अबाव दं आब'आ आंहा नै स्कुलावसो दङ फुंनि 7टानिफ्रायनो फैनांगौ आंना ओमफ्राय 2टायावसो गयो स्कुला फुंनि 7टायाव फिसालाखौ टिउसन दोनफैयो ओमफ्राय लोगोसे आंबो बावनो 4th ग्रेडआव मावखायो नालाय ओमफ्राय आंबो थाफानो गोनां जायो आरो जेएन ब्लग्स बहानि नोङो आगै Abo, now I am going to have lunch, so bye and thank you for coming live and also take care of yourself. I hope we are going to meet month of December. Okay आं डिसेम्बराव थांगोन ओमफ्राय दे आंनि लाइफआव दसे फैनायनि थाखाय थेंक इउ आगै मनिसा बाय बाय जेन ब्लग्स आंथि आरो चिरां डिस्ट्रिक्ट बिजनिनि आब' बिजनिनिसो ने आगै चिरां डिस्ट्रिक्टआ अपय हाय आब' हेल' आगै बर' भइस मिउजिक हेल' आब' आंबो थांनोसै दे खामानि दं बाय दे आगै दे थांनो हासिगोन बिदिनो दसे नुजाफैनायनि थाखाय गासिबखौबो गोजोननाय जासिहरबाय थेंक इउ हो गासिबोनि थाखायनो आंनि लाइफआव जाय दंमोन गासिबो थेंक इउ हो ओमफ्राय आंबो नै दोनथ'नांसिगोन स्कुल गनाय टाइम जाबाय जोंना दायो 5 मिनिटसो रायलायबावनोसै नोंसोरजों दसे आंहा खामानिनि थाखायनो बिराद बिजि ना दासान्दि भिडिअबो सोनो हाथ'वाखै माबायदि जायोथाय आंना भिडिअआ देलायनाय नोंसोर नायोबा आंनि भिडिअखौ नायोबा कमेन्टफोर खिथाहरदो माबायदि जायो आङो नोंसोरनो र' जोंनि स्कुलखौ देखायहरनो हो नायबानो जाबाय नै दायो क्लास सोलिगासिनो गथ'फोरनि जेएन ब्लग्स मोजां जायो आब' नोंना ब्लग भिडिअ'आ आब' मोजां जायो ने ओमफ्राय आंहा जाया बायदिसो मोनबाय थायो ओमफ्राय जाया रोङा बायदि मोनबाय थायो आरो आंखौनो आं मालाय नायग्राफ्रासो मिथिगोन माबायदि जायो गावहाथ' गाज्रिसो नुखायो बि रिफन आंनि चेनेलखौ होनला नामा नै बि रिफननोबो साबसक्राइब नांगौ जादों लोगोफोर नै बि रिफनावबो थांनानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो ओमफ्राय कमेन्टबो खालाम ओमफ्राय बि रिफनाबो खालामफिनगोन आरो नोंसिनि थाखाय बि रिफन नोंबो कमेन्ट खालामफिननांगोन आरो हो साबसक्राइब खालामफिननांगोन बिसिनिखौबो जायफोरा खालामदों जेएन ब्लग्स बिदिनो मोजां भिडिअ लाबोबाय था आब' आं जाया बायदिसो मोनो ओमफ्राय भिडिअ खालामबाबो भिउसफ्रानो जानो नागिरा जितु ब्रह्म हेल' हाय हेल' लोगो गुड इभिनिं बिआर रिफन अके आब' जागोन नोंहालाय आंनियाव साबसक्राइब दंना गैया आंखौ खालामदोंना खालामाखै नोंलाय
दे कमेन्टफोर हरदो लोगोफोर। जितु ब्रह्म आंनि भिडिअ कमेन्टस लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच वेलकाम। नोंबो आंनि भिडिअखौ नायबाय थाब्रा जितु, ओमफ्राय कमेन्टबो खालाम लाइकबो खालामनो दाबाव। बहानि नोङो जितु? जायगाफोरखौ खिथाना होबा मोजां जागौमोन। जे एन ब्लग्स आब' आं ओंखारनोसै दे आब' दे लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ दै थेंक इउ गोजोननाय थाबाय। ओमफ्राय ओंखारनायखौबो खिथानायनि थाखाय ओंखारलांनायखौबो खिथालांनायनि थाखाय थेंक इउ। जितु ब्रह्म अ आं क'क्राझारनिसो आरोना। नोंलाय बहानि? आङो उदालगुरिनिसो उदालगुरि आङो। जोंनि उदालगुरियाव फैफेराखै नामा जितु? जि मोजां मोजां सेंग्रा सिख्ला दङ ने क'क्राझाराव? जे एन ब्लग्स इउ आर वेलकाम आब' दे। जितु ए थांबाय मेरला बहा फैखो नोङो जितु? खुरमाफोर दंदां ने? सोरनावबाफोर फैदोंमोन नामा? ओइ दहाय सोर बुनाय बानि? सोर बुआ बेखौ? सोरथेंआ? बैखौ सोर बुआ? बैखौ सोर देया? दहायो? ए औ जितु ब्रह्म खुरमा गैया बल गेलेहैदों। ए मोजां दे बल गेलेयो आरो ने नोङो होमबा? मोजाङानो दे आगै। लोगोफोर आङो दायो आगैमोन आदामोन लोगोफोर आङो ओंखारलांथ'नोसै नामा? टाइमबो जाबाय नै स्कुल गनायनि टाइम जाबाय। नै एस आर इन्टारटेनमेन्ट भेरि नाइस नै एस आर इन्टारटेनमेन्ट दासो फैदों नोङो? आंहा नै ओंखारलांहांसो जागासिनो रावबो गैयिखाय। बुगालिलि नुयोहाय आंखौ मबाइलाव बोरैबा। हाथायाबो हारांगा बारांगाथार। बाय बाय लोगोफोर आं दोनथ'नाय जासिगोन आंनि लाइफआव फैनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ जायफोरा लाइफआव दसे नुजाफैदोंमोन बाय बाय।